बैसागु जाबाय बायनो न'खरनि खामानिया एसे थालांजोब्बायलै। माथो बैसागु जोबनायनि रिपर्टसो ओंखारबायलै टिपगां। औलै माबा गोरलै गोरलै रिपर्टसो मोनलाबाय थाबाय। मा जाबोनांगौ जाखो बोसोर गोदानावनो? मा थाजा थाजा खबर बेलाय? नोंहालाय मा जाफैलायखो? थाजा थाजा ना गरम गरम? बुजिया सोमजिया मा वार्डनिफ्राय फैनाय बेलाय? देलाय बबे लेंगुवेजजों बुङामोन बुंफिननाय? नोंनोलाय मानोब्रा? खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिफोरनोलाय खिथाया मानो? मानोथो नांगौ नोंलाय? मानि सावथालफोर बादि फंफा फंफा लाखुमानाय बुंग्रा बेलाय? पार्टनारा बिदि जायो? माबायदि सेकेन्ड खोथाखौनो खिथालायनो हायै रायलायनो हायै बिदि जायो लोगोआ? ओइ टेपगां, पकेटाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना? फेग्रब ग्रब साइस गैया बाइस गैया नालाय? आं दानो हिनजाव जामोनथाय हासुनो ओंखारनाय खिनो ओंखारनाय लाथाबनानै थालायलायगौमोन बियो। नों बादिया नों हिनजावल' बि। माथो रोनावलाबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय? नै नों खोनासंनो लुबैथारदोंबा खोनासंबानो जाबाय, मिथिबाय? रैमालिजों जालाख'जों दोनखारलांबायनो बोरमा जाम्बा। नोंहासो मेजेमजों गोसो जायाखै दा? मा आरिलायबाय? माला आरिलायलांखो? मैया राथि दोनखारलांदोंलै। मोनथिनानै होसोलांदोंमोन, लोगोखौनो मोनहैयाखै। मा? होद बिदिब्लालाय आंहाबो अमा मेजेमजों शुटिं खालामनोसैलै। नोंसोरल' लाइट हमनो थ'। होद जों मा लाइट हमनांगौ बेखौ मोनथिफेराखैलै, जों शुटिं खालामफेराखै। ओरैनोबा बयबो आंखौ लाजानो लुबैखायो। हायलुराबो गावखौनो लानो थिननानै आंखौ सामफ्रामबो बुंबाय थाखायो। होदो दे जागोन आबौ। मा जाखादोंलै नोंजों? मा जाखादों? बे फिखंखौ लामनानै हैनो जोङो? फाग्ला बायदि गोदाव सोराव खामानियाव दालें नों जोंखौ। जुदि नोंहा गोहो दंब्ला हारसिङै खावनानै लायनानै हाबा लाफै। नोंहा हिनजाव मोनगोन, जोंहा मा मोनगोनलै? मा जिनिसखौ नांगौ नोंनो? मा नांगौ बुं दे। दावदै जानो ना बिदै जानो? रसगल्ला जानो ना मिस्थि जानो? जाम्बा बिगुर हिजरा बंस'खायनो बिदिनो बियो। औलै आं हले बेफोरबायदियाव आगान होखाया। नोंसिनि आखला बिदिसो ना? सानैजों रिहार्सेल होखादों नङा होमबा नोंसोर? माला लोगोफ्रा मोजां मोजां आइडिया नटिफिकेसन होनानै होयो, नोंसोरना बेबादि नङा होमबा नोंसोरो? बुजिबाय आं नोंसिनि बेड निउसखौ। नोंसोरखौ एथ'बां इंलिस फोरोंबोबाय आङो, आंनि ग्रामार मोनसेबो बुजिनो रोङाथ' नोंसोरो। बुजिजोब्बाय आं नोंसिनि ग्रामारफोरखौ। येस आइ उइल किस इउ। जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो। नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो। नेनानै थाबाय थालाय नों। नै नों बोरमा सारोन, गावहा हिनजावनि फाग्ला, जोंखौसो इंलिस फोरोंनो फैदों बाव। थां नोङो। अबेनि इंलिस मास्टार नोंलाय? मालायखौसो नाफाम सिखाव होननानै बुंदों गावनि हिनजाव गुन्दा। लाजिनो रोङा बियो अभद्रआ। आसोल जाबाय बियो दिनै, बिनि बिगुरा दिनै मोजां मोनबोखासिगोन। जा फाग्ला फाग्ला सेंग्राफोर दं बिस्रानि न' खाथि खालायाव। आरो बे बिबथैनि फिसालाया एसे खर' गाज्रि खालै, मिथिगौ नोङो? बेजोंथ' मोनखागोन बियो आरामसे। आरो जों सालगा मानसिखौ बियो बावलांनो? नै आरो बेनोसो जोंनि सिगाङाव सारेगामा खनफैलायबावनो खनफैबावनोसै बियो एबार, नङा होमबा? बेनि बे हनुमान खावलाय लानानै खननायखौ एबार नायथारसै जोङो। बे बोरमा सारोनजों थांफाबायो जोङो। है मा जाखादोंलै गावखौनो सोंब्रहैनो? आंनासो बन सिननाया थालायलांबायलै। आइ मेजेमा नोंलाय बहा गबावनो? दिनै आंनि नोमा न'आवनो थ्रोब। ए मेजेम फाग्लाया मा खालामनो आइसोलाय माथो? बेथ' मारै लावथुम लावथारसै? मा जाखो बेलाय? फैलाय नायनो। माथो फिसाजोखौ बोनाय बिनाव बुफ्रांबाय। ए साला नोंसा? सोर नोंसोरलाय?
मा खालामा नोंलाय मादैखौलाय बिसोरखौ मावजिनो होनो नोंस्रा मा होनो साला नै या वा वा बिसोर साला आयु आयु बबाव खारनो साला बेलाय बबाव खारनो बिलि सालाखौ नागिरथारनांगौ बबेथिं थांखो बेलाय साला सुवारालाय साला आब' हायलोरिखौ बोनाया मादैखौसो बोनानैथ' बेखौ नोंबो साला लिउ सेबलेबो सेबथारनांगौलै सालाखौ फुवार हो दाख्लैबो गावबुरान माइहुङाव जमदोंमोननो बियो आरो दाबो खायदाखौनो लादों बियो सालाखौ मोनबा गाहुथारनांगौलै हामा जालाबायखो फाग्ला माथो हायलोरिसोलाय नों बाव दंमोन माथाखो आं खिथु थांदोंमोन दा बोरै बाङाल ओंखारनाय दावरावथार मा बहा मिथियाव दंलाय मा बहा दंलाय बहा दं